नायखौसो आं बुंनो हागोन। सानावनो बिसोर 12टा 1टायावहाय फुरा बोरला सिखा आखायाव बाथुल लानानै नैबे हाग्रायावनो दंजोबोमोन। माबा माबि सिसा होगासिनो दंमोन। बिराद सेंग्रा देरफुनायफोर दं, एसे जोंबायदि दं। जायगानिखा बिसोर? औ, जायगानि सावथालफोर जोबखा आरोखि बिसोर नैबेनि। ओमफ्राय आं एसे फालो फालो बेटारि गारिखौनो सालायबोनो गिदबलायदों आङो। साननि समावनो? औ, साननि समावनो बेबायदि जानानै आङो खुनुरुखुम थांदों आरोखि। होमबाबो आंखौ जेबो खालामाखै। मोनसे नुनायाथ' थिग आं बे 7:30 8था टाइमाव आङो आंनि दुब्लियावनो बाजौगासिनो दंमोन। ओमफ्राय बे समाव बिराद खोलाहा हुलुस्थुर जाबाय आरोखि। आंनि खोलानिफ्रायनो न'खरसेल' बर' दंखायो सावथालफोरजों। ओमफ्राय एसे गिलुं गिलुं थाखायो जोंबो, सानसे बेबायदि जागोन नामा होननानै, सावथालफ्रा बर'खौ बा सावथाल बर' गन्दगल जागोन नामा होननानै सन्देह दंखायो आरोखि। ओमफ्राय बे समावनो हुलुस्थुर जाना होबाय। गन्दगला बारानिफ्राय बारा जाबाय, ओरैनिफ्रायबो गन्दगल ओरैनिफ्रायबो गन्दगल, होसोखावजोब्बाय। गैलालै गैला, दावराव जाबाय होननानै बिसि फिसाफ्रा एसे खारबाय आरोखि। खारबा मोसौ सिखावसो मोसौ सिखावसो होननाय खोनाफिनबाय 10 मिनिट 15 मिनिट उनाव। ओमफ्राय जों एसे खोला नामायबोनानै नायफैबा फुरा गारिखौ सावनाय नुहुरबाय आरोखि। ओमफ्राय 12:30सो टाइमाव बिसोरो बावहाय नैबे हाग्रायावनो फुरा बोरला जं बायदिसिना सिखा लानानै रायजोफ्रा 20-30 जनसो दंखायोमोन आरोखि। सावथालफ्रा? औ, सावथालफ्रा औ, 12टा 1टायावनो। सानाव? फुरा सिसा होगासिनो दं, माबा माबि होगासिनो दं बिसोरो। ओमफ्राय आंबो एसे गिनाय मोनदों, बेटारि गारि सालायबोगासिनो दंमोन आङो। ओमफ्राय आरो आंनि फिसालाया दसे उनाव सालायबोबावबाय, ओरै गावहां माहां खालामो, ओमफ्राय गावथाया आरोखि, दस्राथिं ओरै फाथिफिननानै माबायो, बेबायदि जादों आरोखि। फिसालायाबो खिन्थाहैबाय आंनो, थांजालालै बे लामाजों, बोरला गावहां माहां खालामो होनना बुंहैबाय आंखौ। ओमफ्राय थिग 8थायाव काहिनि जानाय नालाय, ओमफ्राय सिरि जाबाय, अरा ब्लाव ब्लाव जोंबाय। जोंनिफ्रायबो सोरबा सोरबा मानसिफ्रा नायनो फैबाय, लामानि कन्ट्रेक्टारसोनो माबासोनो होननाय खोनाहैबाय आरोखि। हाब, घटनायाथ' बिदिबा जुदा जाबाय, एसे गिनाय मोनबाय जोङो, बिदिबाथ' मा जाबावगोन होनना बुंबाय आरोखि। बिदिबाथ' बे लामाफ्रा थाबायनायाव माने थाबायनायाव जोङो गन्दगल जासिगोन, खैफोद गोनां जासिगोन ओरैनो। मानसिफ्रा बुंदों मोसौ सिखावनि सन्देहआव आरो गारि एक्सिडेन्टनि जाथायाव नैबेबायदि खालामदों होननानै बिदि बुंदों। थारैनो बेसेबां सैथो? एक्सिडेन्टआथ' माब्लाबाबो नङा। बे बलेर' बे स्करपिअ'खौ जों नुबाय थाखायो, सानावबो लामा नायफैयो, माबा नायफैयो, कन्ट्रेक्टारसो होनखाथारनायखा। ओमफ्राय बे गारि।